Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel आसा खालामो लोगोफोर गासैबो मोजां दङ। Health Department Lakhimpur Medical College दा बेयाव finally Grade-3 Grade-4 रिजाल्ट ओंखारबाय। दा बेयाव काट अफ बेसेबां थांखो बेनिफ्राय जोंहा माबादि स्किल टेस्ट जागोन बेनि सायाव डिसकास खालामगोन। दा जायफ्रा भिडिअ नायनानै मोजां मोनो लाइक खालामनो हागोन, कमेन्ट्सबो खालामनो हागोन आरो लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना ला। बेनिफ्राय जोंहा Grade-4 आरो Grade-3 SLRC डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि नोंथांमोननि रिजाल्टआ फैगासिनो दङ। बेयावबो सेम प्रसेस थागोन। दा माबादि जागोन नोंथांमोना बेखौ नायना लाग्रोखादो, बेनिफ्राय रेडि जादो। दा गोबाव खालामो लोगोफोर जों थांनि अफिसियेल साइटआव। देन बेनिफ्राय जों गासैबो डिटेल्सखौ नायगोन, माखासे रल नाम्बार्स दङ आरो लोगोसे नोंथांमोना रिजाल्ट सिटखौबो PDF फाइलखौ डाउनलड खालामनो हानायनि अपसनखौ मोनगोन। दा बेखायनो जों फैबाय अफिसियेल साइटआव, लिंकआ डिसक्रिप्शनाव दङ, नोंथांमोना चेक खालामनो हागोन। जेब्ला अफिसियेल साइटआव फैगोन लखिमपुर मेडिकेल कलेजाव, बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना एसे गायाव फैबानो जाबाय। बेनिफ्राय जोंहा रिजाल्टआ ओंखारखाबाय, पाब्लिश जाबाय। देन बेनिफ्राय जोंनि बे फार्स्टनि अपसन नटिस दङना, स' नोंथांमोना बेयावनो क्लिक खालामनांगोन आरो Grade-4 आरो Grade-3 रिजाल्ट सिटआ मोनसेयानो, बेनिफ्राय नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानो हागोन। दा लोगोफोर बे जाबाय रिजाल्ट सिट। देन बेनिफ्राय नोंथांमोननि रिजाल्टआ 13 एबा 14 आव पाब्लिश जाबाय। देन बेनिफ्राय नोंथांमोननि स्किल टेस्टआ नै 18 आव जागोन। स' only 5 days बेयाव टाइम होनाय जायो स्किल टेस्टनि थाखाय बा वाइभानि थाखाय। दा बेखायनो आं बे भिडिअ लाबोनाय जाहोना बेनो, जोंहा आपकामिं SLRCनि 26,000नि बारा भेकेन्सिनि रिजाल्ट फैनो गोनां दङ। अब्ला नोंथांमोना only 5 days मोनो। बेखायनो जायफ्रा मोजां नाम्बार मोनना दंखायो दानिफ्रायनो प्रेक्टिस खालामखादो, जाहाथे हास्लाबै दाजा। दा नै only 18 होदों, बेयाव 18 सेप्टेम्बर, only 5 days थ' नोंथांमोना टाइम होनाय जायो। बेयावनो नोंथांमोननि डकुमेन्ट्स भेरिफिकेसन, बिनिफ्राय स्किल टेस्टखौ लानाय जागोन। दा फार्स्टआव मा, स' नोंथांमोनखौ डकुमेन्ट्सखौ नायग्रोगोन, गासैबो अकेब्लासो नोंथांमोनखौहाय स्किल टेस्टनि थाखाय एलाउ खालामगोन। दा बेनो आरो, ओंखायनो बेयाव हमना ला रिजाल्टआ बे रल नाम्बार, एकाउन्टेन्ट दङ, बेनिफ्राय एसिस्टेन्टबो दङ, बेनिफ्राय केसियार दङ। नोंथांमोनखौ मा लागोन, बे जाबाय एकाउन्टेन्टनि, नोंथांमोनखौहाय स्किल टेस्ट लानाय जायो। थ' बेखायनो SLRCआवबो नोंथांमोनखौहाय लागोन। दा जायफ्रा बे सेक्टरावहाय मावनाय दङ बा नोंथांमोना एप्लाइ खालामदों, स' नोंथांमोनाबो स्किल टेस्टनि थाखाय रेडि जाखादो, जाहाथे बेबायदि रल नाम्बार फैनाय लोगो लोगो only 5 days नोंथांमोना बेयाव टाइम मोननाय जायो। only 5 daysल' टाइम होनाय जादों, बेखायनो विथिन जोंहा 10 daysआवनो स्किल टेस्ट जानायनि चान्सआ थायो होनना आं बुंदोंमोन जेला। स' नोंथांमोना बेबायदि रोखोमनि मोनलांबाय थागोन। देन बेनिफ्राय स्टेन'ग्राफियाव शर्ट हेन्ड टेस्ट लानाय जायो। ड्राइभारावबो नोंथांमोनखौ ड्राइभिं टेस्ट लानाय जागोन, बे अके जाबाय। देन बेनिफ्राय क्लार्कआवबो स्किल टेस्ट थायो, नोंथांमोना जायखिजाया स्किल टेस्ट थागोन। बेनिफ्राय जेराव कम्पिउटार सार्टिफिकेट नांगौ जादोंमोन बेयावनो स्किल टेस्टखौ लागोन कम्पिउटारनि बागै। देन बेनिफ्राय Grade-4 दङ नोंथांमोननि। दा जोंहा नैबे जाबाय Grade-4नि रिजाल्ट। थ' नोंथांमोना बे PDF फाइलखौ नांगौब्ला डिसक्रिप्शनाव मोनगोन, डाउनलड खालामना ला। आरो बे Grade-4नाबो स्किल टेस्टआ 10 AM निफ्राय जागोन। Grade-4नि स्किल टेस्टआबो 10 AM निफ्राय जागोन आरो डेटआ जाबाय 18 आव जागोन, 18 सेप्टेम्बरावनो जागोन। only 5 daysल' बेयावबो टाइम होनाय जादों। स' बेखायनो नोंथांमोनाबो आपकामिं रिजाल्ट डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि बागै जायफ्रा मोजां नाम्बार मोनखादों, अब्ला नोंथांमोनाबो रेडि जादो, मानोना आपकामिं रिजाल्ट फैगासिनो दङ। only 5 daysल' टाइम होनाय जायो, बेयावनो नोंथांमोनखौ डकुमेन्ट्स नायगोन। बिनिफ्राय स' नोंथांमोनखौ मा खालामगोन, लोगो लोगो वाइभा एबा अरेल टेस्टखौ लानाय जागोन। दा बेखायनो बयबो रेडि जाखादो। बेनिफ्राय नांगौ डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना रेडि खालामखा। PRC नांलाया जोंनि STफ्रा, PRC नांलाया बर'फोरा। स' नोंथांमोना एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज एबा नोंथांमोननि जिथु डुमिसेल एबा भटार कार्डआनो जागोन, जेबो जिंगासिनांगौ गैया। स' बेनिफ्राय बे रिजाल्ट सिट, बेवहाय काट अफआ होनाय जायाखै। दा बेवहाय काट अफ होनाय जायाखै लोगोफोर, जेब्ला फाइनाल रिजाल्ट होगोन अब्लासो काट अफआ ओंखारो। दा बे जाबाय मोनसे फाइनाल रिजाल्ट नङा, बे जाबाय मोनसे शर्टलिस्ट। माने नोंथांमोना बे अरेल टेस्टनि थाखाय शर्टलिस्ट जानाय आरो सिलेक्ट जानाय, आरो बेनिफ्राय बासिबावगोन 1:5। स' 1:5 बेनिफ्राय सासेया बेयाव साख्रि मोननाय जागोन। दा बेखायनो मोजां पारफरमेन्स होदो, जायना मोजां नाम्बार दंखायो। स' नोंथांमोना जिंगासिनांगौ गैया, Grade-4 हिसाबै। दा लोगोफोर बेखायनो रेडि जादो। बे रिजाल्ट सिट नोंथांमोना नांगौब्ला बे PDF फाइलखौ डाउनलड खालामना ला। बेनिफ्राय डाइरेक्ट रिक्रुटमेन्टआवबो नोंथांमोना बेबादिनो रिजाल्ट मोनगोन। देन बेनिफ्राय रल नाम्बार फैगोन आरो लास्टआव नोंथांमोननि नाम ओंखारजोबगोन। बेनिफ्राय सोर मोनखो, बेसेबां काट अफ थांखो, मोनसे PDF फाइल ओंखारबावगोन। अब्ला नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ नायनो हागोन। दा बेनि सोमोन्दै दिनैनि आपडेट हेल्थ डिपार्टमेन्ट मेडिकेलनि। दा बे लोगोफोर आसा खालामो 1 लाखआव बे गैयागोन, मानोना बे एक्सट्रा एग्जाम कन्डाक्ट जादों। बेखायनो स' नोंथांमोना आपकामिंआव गोबां भेकेन्सि मोनबावगोन। बेनिफ्राय APDCLआव 5,000 फैगासिनो दङ, बेनिफ्राय फरेस्टआवबो 5,000 फैगासिनो दङ। बेनिफ्राय
दिनै हमना ला 14 सेप्टेम्बर दिनै 14 सेप्टेम्बर बेनिफ्राय गाबोन 15 सेप्टेम्बर आसाम पुलिस कामान्ड'नि रिजाल्ट फैगोन स' नोंथांमोना गासैबो मोजां रिजाल्टखौ नायदो अल द बेस्ट थाबाय जाहाथे नोंथांमोननि फाइनाल रिजाल्टआ गाबोन ओंखारो बेनो जाबाय आसाम पुलिस कामान्ड'आव बेनिफ्राय ABUB SI आ नोंथांमोना आरो कनस्टेबलआ जोंहा 22 सेप्टेम्बराव फैनायनि चान्स दङ बाथ्रा होदों गासै नोंथांमोनाहाय 12,000 रिजाल्ट मोनगोन होनना बुंदों नायदो नोंथांमोना मा रिजाल्ट मोननाय जायो